Hello, hello, logoफोर. जोंना अनामिका, hello, hello. Like done, thank you so much. MKB, hello, hello. Hello, brother, मा खबर? Most welcome. Hello, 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 guys. Thank you so much. On थानायनि थाखाय. Thank you, thank you. Short, I love, hello, hello. Short, I love, hello, hello. नया तो प्लीज सब कर दो. नया तो प्लीज सब कर दो और मैं आप लोग को बैग देगा. मेरा लॉन्ग वीडियो में फुल वॉच करके मुझे सब करके कमेंट्स करके जाओ. मैं आपको बाद एलबी बंद करने के बाद बैग देगा. प्लीज लाइक कर दो. जो नया है प्लीज प्लीज दोस्तों. अनामिका ऑन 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 ऑन. साइली आ गया लाइक डन. थैंक यू सो मच साइली. कमेंट कमेंट गाइस. कौन कौन है? खाना खाया है मोरा संजीत. हाँ खाना खा लिया है. बसमतारी ऑन ऑन. कौन कौन है प्लीज कमेंट करो गाइस. कमेंट. लगा उचन दे. हम लोग का शॉर्ट शॉर्ट लाभ शॉर्ट आई लव दे. मुझे लाभ दिया है. ओके ओके. थैंक यू सो मच. आई लव शॉर्ट. आई लव शॉर्ट. आई लव यू शॉर्ट. आई लव यू. इसके बाद बिदांग ने बोला हेलो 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 हेलो. लाइक डन फॉर. थैंक यू सो मच. लाभ रहेदो. मा ओंख्रि जाखो होनदों? ओंख्रिया जोंना माबासोमोन. दहाय सानसुनि माबा मा होनना बुङो बेखौ? माबाया बेयो हायाव बारग्राया मा बुङोमोनलाय बेखौ? हायाव बारग्रायालै हाथाव फानग्राया. बिबारा मा बिबार होनना बुङोमोन बेखौ र'. मैखुन मैखुन. मैखुनसोमोन ओंख्रिया जोंना. मैखुन ओंख्रिलै. मैखुन आलु माबा लगायनाय ओंख्रिमोन. बेनिफ्राय आलु भाजा ओमफ्राय केरेला भाजा. आलुआ आलु एक्स्रा भाजा. केरेलाया केरेला एक्स्रा भाजा. बेनिफ्राय बायगनजों बिलाहिजों माबा मा होनो सयाबिनजों भाजा बिदिनो एवलाबायनायमोन. इसके बाद कौन कौन है प्लीज कमेंट करो. कौन कौन है? अनामिका अनन बसुमतारी अनन. मैखुन दं. ओं मैखुन ओंखायनोथ' मैखुन अनन. थेंक इउ. कमेन्ट गाइस. मबाइला बिराद गुदुं जाबाय. आयु माबा मा होनो लोगोफोर कमेन्ट खालाम दे. गाबोन आं सोलाबा दै. माबा मा होनोमोनलाय बिदाङाबो आं गाबोन सोलाबनाय नङा. आं खामानि मावगासिनो दं आरोना. माने सानाव आरोना. आं सानाव फुङाव एलबिखौनो होला दा. फुङाव माने हास्लाबला आरोना एलबि होनो. आं फुङाव एलबि होनो हास्लाबला. ओमफ्राय गुबुननियावबो गिदिंनो टाइमखौनो मोनला आरोना. बिदिनो 12थाफोराव माने ओंखाम जानायाव 12थायाव ओंखाम जानानै साराय एकथासोनिफ्रायसो खामानि मावो नालाय. ओंखाम जानानै दसे जिरायो नालाय. बेखिनियाव मबाइल थुनो मोनो आरोना आङो. बेखिनियाव प्लेटनो गिदिंब्रबनो मोनो आरोना. बेनिफ्राय खामानि मावनायाथ' 10थासोआव साहा मोनलोङोना. बे 10थासोआव साहा मोनलोंनायाव मबाइल दाङो आरोना दसेनो. अन अन. थैंक यू सो मच. अन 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 मैखुन. बिदांनो हम लोग का जिमिस ने जिमिस डार्लिंग हेलो बोलो. बेनिफ्राय अनामिकानि बोला बा मालायसो गोथावथार. आं गोथाव मोनथारो मैखुनखौ होनदों आरोना. दे जेबो नङा होनदों आरोना. आं सानाव सोलाब नागिरला आरोना. बिदि जाना होबाय कन्डिसना. बेनिफ्राय बसुमतारी अन. संजीत में आऊंगा रुको. हाँ हाँ सही आ जाओ. हम लोग का खाना मतलब खाना सब्जी को बोल रहा है. आओ सही आ जाओ. बिदा ने बोला सुपर सुपर दुपर लाभ उड़ाई भाई. ओके थैंक यू सो मच.
गोसोमा सुपार डुपार लाउरा होननि थाखाय रुको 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 साइली सिस्टार दे माथो आंनि एलबियावलाय जोलाफोरा फैला नामाब्रा दाना रावबो गैला माथो बसुमतारी अन दीदी बिदां संजीत बात करता नहीं है मेरे से बोल रहे अरे साले बात कर रहा है बात कर रहे इसके बाद एयरटेल ने बोला है साल्थे होनदों लै साल्थे एकदमबारे दाना खामानियावनो बेस्थ' जाथारलै आंबो एलबि होदोंना होआखैमोनब्रा नोंलाय साल्थे नुवासै नामा थांलाय नटिफिकेसनबाबो शर्ट आई लाभ 1K ने बोला मा जाखो मा जोला जाखोना ए शर्ट 1K नों बर'सो होमबा फाग्लासोलै नोंबो जोलाखौ मिथिलायो होमबा बिदाङा मा होनखो हाय बिमा मा ओंख्रि जाखो होनदों बिमानो अन बिमाया अन मैं जाता हूँ बिदां दीदी बोल रहा है साइली मोरा किधर जा रहा है तू इसके बाद बिबनांग बोल रहे देखो आपका बिबनांग एयरटेल ने है ना साल्थे माथो मा जाखो नोंना ए माथोआ गगा मोनदोंलै गगा मोनना दङ बोरैबा मोजां जाबाय आरोना एसे हामनाय लाइनाव फैबाय बाजै रुको बोल रहा साइली मोरा देखो ने आपको बुला रहा है साल्थेयाबो हिंसाम सामथारब्रा सिख्लाफ्रा बिराद फसायो साल्थेखौबो साल्थेयाथ' बेबायदि मोनदों आङो मेरे मेरे कोई नहीं बिबनांग बोल रहा है साला मोरा साले तेरा कोई नहीं तो तेरा हस्बैंड है तेरा बेटा है और कौन नहीं है बोल रहा है इसके बाद खंता खंता है साइली डोंट वरी करते हैं साइली डोंट वरी सिस्टार देखो बिदा ने करता है ना आपसे मोजांसो खोनादों माथो माथोखौ सालथे हे मोजांसो खोनादोंबा आंलाय आरो मोसौ बोरायनिसो मे मे होननायसो खोनानाय बायदि मोनदों आरोना मा फिल्माव दंमोनलाय मे होननायाब्रा रबटआवरा रबट हाँ हिंदी हाँ दीदी हिंदी पागल है बोला हाँ हाँ मैं पागल हूँ हाँ हाँ मैं पागल जाब्बा जाब्बा जाबात जाबा बाजाब बाजाब हेलो बाजाब बाजाब किसके साथ बाजाब बाजाब साइली बाजै टेंशन मत करो देखो साइली बाजै टेंशन मत करो बाजाब बाजाब साइली साइली तो एयरटेल के साथ बाजाब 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 साइली बाजै टेंशन मत लो सनजित राजिनानि प्रानजित हेलो प्रानजित ओइ माबा बि अफिसियेलनिफ्राय फैबाय नामा बाजाब बाजाब बारजाब बारजाब मोसाना फैबाय मानसि रायलायनो थाङो नामा खाथारलै नोंसोर हले सिस्टार संजीत आप बिदाने दीदी संजीत आजकल मेरी से बात नहीं करता है किसी और से बात करता है बोल रहे साली तू मुझे इतना प्यार करता है तो मुझे क्यों लेके नहीं जा रहे त्रिपुरा में चलो त्रिपुरा में मुझे लेके जाओ शादी करेगा इसके बाद प्रांजित ने बोला फैबाय डेन्जारलै बे अफिसियेला बे लाजिया नुग्राया लाजिगोन ने बे अफिसियेलसोब्रा बाजाब बाजाब माथो बुन्दि गोजासोनो आंना बुन्दि गोजा थाखायलै ओमफ्राय मोसारि माबा मोसास्लांबाय
मा होनो जोंना माबाया बसुमतारी अनन नहीं हुआ है दीदी मेरी से पागल ने किसी और से लिए पागल है बोल रहा है बाजै दाउलेब बि अफिसियेल ना रन्जित साल्थे सनालिया आंखौ फसायबाय खोमालै नाम्बारबो हरनो नागिरदों सनालि ना साइलिब्रा बेनिफ्राय सनालि ना साइलिलै ओमफ्राय बिदाया मा बुंखो हाय बिबोनां प्रान्जित प्रान्जित औ बाजै उन्दुनो ओंखाराखै नामा होनदों बाजाब होनदों बाजाबनोसै आयु ओमफ्राय बिदाङा मा बुंखो सनजित आपकी लिए पागल है होनदों लिसा गया सनजित पागल बोल मोरालिसा ओ मोरालिसा मैं तेरा रेलवे जाता है और तू मेरा रेलवे नहीं आता है आजकल एयरटेल ने बोला सनालिलै सालथे ए बै सोर ओइ माबा सनालिया नामाब्रा अ सालथाया नोंबो डेन्जार माथो हिनजाव थाखानानै जोंफोरनासो गैयालै सालथे हिनजाव थाखानानै डेन्जारलै नोंबो सालथे नों बांद्राय हिंसामद्रायब्रा गुफुरनो सिख्लाफ्रा फाग्ला जायो नोंखौ नुबाथाय साइलिना बोला नहीं है पागल दीदी कुछ संजीत को बोला संजीत फाग्ला बाजाब ने बोला बिदां बाजाबनोसै ना मा नाम दारना इसके बाद प्रान्जित ने बोला बाजै दुलुर मा ओंख्रि जाखो होनदों मुस्कान ने बोला हेलो हेलो मुस्कान मोस्ट वेलकम लिसा ने बोला मेरी तबीयत खराब इसलिए बोल रहा है तबीयत खराब क्या हो रहा है रे क्या खाया आपने इसके बिदांनि अन बिदाङा अनो दसे रायज्लायनोसै नोंसोरजों होनदों मुस्कान अन दीदी संजीत मुझे हेड करता है बोल रहा है मुस्कान हेलो बिदांनि बोला रायज्लायदो संजीत साइलिजों नाम दोना बोलो बोलो साइलि बोलो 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 सिगां बाजाब आंखो अनामिका फैदों सना बाजाब लायनोसै आरोना अनामिका नामा बेनिफ्राय एयारटेला बुंबाय साइलि बाजै मरा क्या हुआ ममिता गया ममिता 5 लाख डान थेंक इउ सो मच 5 लाख दो 8 जन दङ साला 5 जनल' लाइक डाउन खालामदों मानसिफोरालाय कौन लाइक नहीं किया प्लीज लाइक कर दो 5 लाख डान थेंक इउ सो मच मोनिसा मोमिता सॉरी मोमिता मेरा एल्बम में आपका स्वागत है मोस्ट वेलकम मोमिता प्रान्जित बाजै दाउलेब मा ओंख्रि जाखो होनदों आं जायाखै ओंख्रि सना दाना नैजिना माबाया बसुमतारी ओमफ्राय साइलिया मा होनखो बिबोनां संजीत मेरे से हेड करता है बोल रहा है एयरटेल ने बोला बबीता मोरा किधर है साइली बाजे बोल रहा है मेरी तबीयत ठीक नहीं है संजीत मुझे कोई मिस नहीं करता लिसा क्यों ऐसा बोल रहा है रे करता है अच्छा होगा आराम से टेंशन लेना नहीं चाहिए लिसा आपको भगवान दुआ करेगा टेंशन लेना नहीं चाहिए हो जाएगा अच्छा होगा कुछ प्रॉब्लम लेना नहीं चाहिए हम लोग यार तेरा बोला क्यों साइली बाजै प्राजी बोला ए मानो जायाखै बाजै दुलुर होनदों बिदा बुंबाय नहीं सिस्टार संजीत आपका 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 हेड नहीं करता है लाभ करते हैं बोल रहा है साली ने बोला पता नहीं बिबनां आ गया आया बबीता वाइट आएगा बबीता वाइट बोल रहे लिसा ने बोला खाना खाया है संजय हाँ खाना खा लिया अविनाश हेलो हेलो अविनाश हेलो मा खबर हेलो हेलो मोस्ट वेलकम मोमिता साइली हाय बोल रहा है हम लोग का बिदा ने बोला हेलो हेलो प्रांजित ने बोला दाउलेब गाज्रि मोनबाय नामा आंखौ दाउलेब गाज्रि मोनबाय नामा आंखौ होनदों एयारटेल बोला साइली बाजै बुलाओ बबीता को लिसा ने बोला हेलो मोमिता दीदी बोल रहा है अविनाश लाइक डन थैंक यू थैंक यू साइली हेलो मोमिता बोला अविनाश दसे फैबाय होनदों ओके अविनाश ओके थैंक यू सो मच फैनायनि थाखाय कैसे हो लिसा बोल रहा है देखो कैसे हो लिसा हम लोग का मोमिता ने पूछा है साली ने बोला ओके व्हाट सुमित बोल रहा है इसके बाद
बिदांने क्या बोला, बिदां दीदी ने लाभ करते हो सिस्टार संजित ने आपको बोल रहा है। इसलारि फैबाय जोंनानै हेल' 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 थांफै माथो थां हां माथो हाथां हाथां माथो होनांगौ हाथां फैबाय माथो होनदों हाथां बेनिफ्राय लिसा माइथिक हु दीदी मोमिता बोल रहा है साइले ने बोला हंस रहा है पूछना दीदी संजीत को लाभ करते एक ही नहीं बोल रहा है। हम लोग का शिप आ गया इतना दिन के बाद शिप आ गया शिप। हेलो हेलो शिव जी कैसे है बोलो। इसके बाद बिदांग ने बोला ब्लू दे दो ब्रो नाने ना ब्लू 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 क्यों चाहिए आप लोग को ब्लू। इसके बाद एयरटेल ने बोला जल्दी बुलाओ साइली मोमिता को बोल रहा है। मोमिता बोला साइली खाना खायाखै नहीं खाया पूछ रहा है। मोनसे मोजां मोजां सेबु सेबु दंथ'यो नहा लिसन बोला आप कैसे है। मोमिता दीदी बोल रहा है। शिव ने बोला हाय कैसे हो आप सब बोल रहा है। देखो पूछ रहा है शिव के साथ बात करो ब्रदर लोग सिस्टर लोग जो है। इसके बाद सभी दोस्तों मेरा प्यारा दोस्तों दोस्त लोग साले बोला हाँ मोमिता अनामिका अनन कोई तो कोई तो ज्वाइनिंग करो। देखो लिसा के साथ ज्वाइनिंग हो जाओ लिसा के साथ। देखो इसके बाद मोमिता बोला हाय बिदां ओइ प्रानजित माखै जा नोंसोरनि न'आ नारना बिदां गार्डेन सिस्टार साइलिजों रायलाय नारना साइलिजों रायलाय साइलिजों साइलि अके वाइट बिदां होनना बुंदों। माबा बिबो नांदों ओमफ्राय जोंना एयारटेल नांदों साइलि बाजै होनना रराय प्रानजित नांदों बर' बाजार बर' बाजारसो नामा नोङो माबा मा होनो प्रानजित ओइ प्रानजित मा खालामदों होनदों इसलाय रानदों साइलि में सो गया होनदों अके साइलिया मा होनदों अ दीदी इसलिए कैसे हो बोल रहा है। अ प्रानजित नाम दाना इसलाय रानदों ठीक हो साइलि सिस्टार होनदों प्रानजित नांदों दासो दासो दहायनिफ्रायनो मा ओंख्रि जानाय सोंबाय मा दासो मा होनदों होनदों बुंदों होनना मोमिता ने बोला लिसा सपोर्ट करना मैं रिटर्न करेगा बोल रहा है। लिसा देखो मोमिता के साथ फ्रेंड जाओ जो नया है देखो मोमिता है मोमिता मोमिता के साथ फ्रेंड जाओ मोमिता प्लीज दोस्तों एयरटेल अके। इसके बाद अविनाश अनन थैंक यू सो मच अविनाश ब्रादार अन थानायनि थाखाय मा ओंख्रि जानायमोन अविनाश ब्रादार बिदां आब' मा ओंख्रि जानायमोन इस्लारि आब' मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे उदुलांफ्लांदों आं प्रानजितदों ओमफ्राय आनामिदों बिमा आं बबेसो दिनै आं रायलाया रावजोंबो होनदों आरोना। देखो जो नया है अनामिका के साथ भी फ्रेंड हो जाओ अनामिका के साथ फ्रेंड हो जाओ। इसके बाद साली ने बोला दीदी बिदां पूछो ना संजीत मोरा को बोल रहा है। इसके बाद अनामिका दहाय खारबाय ना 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 अनामिका दहाय खारबाय ना होनना बुंदों। इसके बाद बिदां कैसे है बोल रहा है बिदां देखो मोमिता के साथ बात करो। जोगोनार जोगोनार टमेट' बाथोन आरो जोगोनार टमेट' बाथोन गोथाव गोथाव बेनिफ्राय माइसो बेदर जाना उन्दु गादुरि जादों नामा होनदों आरोना। प्रानजित नों बर' बाजारनिसो नामा नोङो बर' अबे बर' बाजार माबा नामा बाक्सा बर' बाजारनि नामा नोङो। ओमफ्राय मोमिता ज्वाइनिंग मी बोल रहा है देखो मोमिता साइली के साथ ज्वाइनिंग हो जाओ। दोस्तों अविनाश अन दाल मेसिन बेनिफ्राय प्रानजितआ मा बुंखो बिदां मा ओंख्रि जादों सोंबाय दं आं खोन्थाया नामा नामा खारि खारलायबायलै आं दाना अके बबिता खारबायलै आं दा बबिता किधर है मोरा बबिता प्रानजितआ होनदों औ होनो आरोना औ प्लीज जो नया नया है मुझे देख रहा है
प्लीज कमेंट करते रहो, कमेंट करो, सपोर्ट हो जाएगा, सपोर्ट हो जाएगा, सपोर्ट। जोंहा दालि, फान्थाव बाथोन, मैथा बाथोनसो डियार देबो प्राणजित होनदों। दीदी इस्लारी संजीत नारा से मेरे से आज शाम को उसे एलबी में नहीं आया मैं इसलिए नारा से बोल रहा है। साइली सावधान, रिटर्न कर दो। देखो हम लोग का मोमिटा को साइली आपको मैं ब्लू दे दिया है, बैक कर दो, रिटर्न कर दो। प्राणजित दं बाजै दुलुर दाउलेब आ ओंखार आंखौ गाज्रि मोनबाय नामा? बाजै दुलुर गाज्रि मोनबाय नामा नै प्राणजितखौ? प्राणजितआ गाबज्रिगासिनो मानो रायलायाखै? अके ममिता वाइट होनदों। अबिनाश अन थेंक इउ। कमेन्ट खालाम सोर सोर दङ। कमेंट कौन है? कमेंट करना चाहिए दोस्तों, जो भी हो। अन साइली अन मोनाखै। हाय डियार देबरजि प्राणजित होननाया गाज्रि होननाय जायो नामा आरोना? बेनिफ्राय हाथां दाउलेबआ आंनो रिप्लाय होआखैनो आरोना हाथां। ओमफ्राय नाव फैदों जोंना हाय नाव थांदों, न'आव थांगासिनो दं। अके न'आव थांगासिनो दङ। थेंक इउ सो माच। आंनि रायलायनाय खोनायाखै नाव? हेलौ नाव आंनि रायलायनाय खोनायाखै? ओमफ्राय बिदां साबधान केयर दिया आपको बेक कर दो मोमिटा को। साइली ने क्या बोला? मोमिटा सावधान। अविनाश ने बोला ऑन देखो बहुत सारा लोग है नाव के साथ फ्रेंड जाओ नाव। इसके बाद अन आं साब नाव थांसै आरोना। अके एस बि नाव थांसै आरोना। अके अबिनाश अके थेंक इउ सो माच दसे समबाबो फैनायनि थाखाय। आगै आंहा बेटारि गैयामोन। अबिनाश लिंक गैयामोन दासो चार्ज होदों आरोना। खोनायोथ' अके आं थांनोसैलै दे अके प्राणजित थेंक इउ सो माच फैनायनि थाखाय। थेंक इउ नावानो अके खोनादों दादा। अके खोनादों आरोना। न'आव फैगासिनो दंबा नोङो ने नावब्र' नों बहानिमोनब्रा? मा जायगानिमोनलाय? अबेनिफ्राय फैगासिनो दं दायो? बेनिफ्राय प्राणजित मानो थांनो नागिरखो होनदों आरोना। दे दुलुर बाजै बाय आंबो थांसै होनना प्राणजितआ थांसैनोलै गार्लफ्रेन्ड दंना, गार्लफ्रेन्डआ फन हरगासिनो दं बे सोरा प्राणजित आगै सना होनना। ओमफ्राय नावा अन। ओमफ्राय मोरा बिबोनां कहाँ है तो बोल रहा है। बेनिफ्राय थेंक इउ मोमिता जेलर में बेक कर दूंगा। जेलर में बेक कर दूंगा। ओके देखो मोमिता जी आपको टेंशन लेना नहीं चाहिए, बिदांनि बेक कर देगा। नाव आदों टिपखाय मंगलाजारनि गामि टिपखाय मंगलाजारा बबे जायगायाव दंब्रा बियो? आं खोनाफेराखैलै। टिपखायखौल' खोनाबाय, बे मंगलाजाराखौ खोनायाखै आङो। माने अबे डिस्ट्रिक्टनिमोन इयो? नाव ब्लक साफ कर दिया है रिटार्न। नाव नै नोंखौ साफ खालामबायनो जोंना माबाया मोमिटाखौ बेक कर दो नाव प्लिज। इसके बाद प्राणजित आगै बाय होनदों आरोना। इसके बाद प्राणजित जादों माथो नोंसोरलाय रायलायनो नागिराबो। प्राणजितजों मानो रायलाया? प्राणजित मा ओंख्रि जानाय दे खोन्थाहरदो जोंना। प्राणजित ब्रादार मैसो बेदर मा ओंख्रि जानाय? नाव ब्लक अके होनदों आरोना। मोमिटा मागो थेंक इउ साइली होनदों। प्राणजितआ होनदों औ बाजै ना प्राणजित बिबोनां सना मा ओंख्रि जाखो होनदों।
मोमिता मुझे भी ज्वाइनिंग कीजिए मैं बैक करेगा साइली बाजै हेलौ अन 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 गुड नाइट प्रान्जित बिदां दासो सोंफ्लादों नामा बिदाङा दा सोंफ्लादों नामा होनो बिदां नै जोंना प्रान्जितआ सोंबाय आरोना प्रान्जितआबो डेन्जारसो एग्रांनो हाया प्रान्जितखौबो जगिता फुल सापर्ट ब्र होनदों अके अके जगिता थेंक इउ स माच सापर्ट खालामफैनायनि थाखाय ओमफ्राय जगिता मा ओंख्रि जानायमोन प्लिज कमेन्ट मा ओंख्रि जानायमोन साइलि बल' बिबोनां प्रान्जित दों लाफा खारै ना बयलार आलु लाफा खारैजों नाजों ओमफ्राय बयलार भाजा आलुजों बा गोथाव अके कमेन्ट रिप्ले होनदों इसके बाद नावा ओमफ्राय एयारटेला बुंदों खाना खाया साइलि बाजै होनदों ओमफ्राय बाजाब बाजाब रावबो रायलाया बालाबो थाला होनदों आयु बाजाब बाजाबा ओइ बाजाब बाजाबजों बाजाब फैदो लोगोफोर बाजाब बाजाब ओमफ्राय अके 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 होनदों आरोना बिदा होनो प्रान्जित दानो थांसै थांनाङाहाय होनदों आरो बिदांनिया रायलायनाया बिदि जागौमोन आरोना मोगथाङाव थांनाङाहाय फंबाय होनदों आरोना हाय फंबाय एसे गोलाव बोगौमोन आरोना सुरखो बेनिफ्राय साइलिया बुंदों खालिया हा खालिया बिबोनां और तू खाया कि नहीं खाया फुसराय नावा अन समाज इस्लारिया मा होनदों हाय बाजाब बाजाब आं रायलायनो नोंजों फैदो आरोना नै रायलायनो जोंना इस्लारिया बाजाब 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 फैदो इस्लारिजों बेनिफ्राय रायलायफैदो ओमफ्राय नोंनो सोंबाबो खोन्था हराबा एमान सोंबाय थादों आं होनदों माबाया जोंना प्रान्जितआ दहायनिफ्रायनो सोंबाय थादों आरोना ओमफ्राय खोन्थाथाराखै ना मा होनो थालसो नायाखैमोनदां आरो नायफ्लाङाखैमोनदां आरो ओंखायनो खोन्थायाखैमोनदां ओमफ्राय प्रान्जितआ एयारटेला मा होनखो मैं भी खाना खा लिया है बाजै चिकन से मतलब चिकन मुर्गी वाह देखो ना चिकन का मतलब मरने के बाद ये नाम रखता है ना चिकन का जैसे चिकन तंदूरी चिकन टिक्का बेरे बेरे चिकन चिकन चिल्ली मरने के बाद चिकन का नाम होता है और इंसान लोग का फायदा होने के साथ नाम ओ सेम है बेबो नांदो आरोना फै बाजाब होनदों आरोना नै फैबा हार हरबावसो बाजाब नोंनो प्रान्जित हाथां माजों होनदों आरोना नाव अन आगै सना प्रान्जित आं दिनै अखा हादों गां गां गांलाबसो गांलाबसो आं अखा हादों आरोना दुखु गाबदोंलै नैबे जोंना माबाया बसुमतारिया दुखु जादों साइलि बाजै होनना बुंदों आरोना प्रान्जित नों माखौ थांनो जाबाय थादों आरो होनदों आरोना माखौ थांनो जाबाय थादों बियो माबा मा होनो इस्लारि आब' बे प्रान्जितखौ लाखिथार माबाजों मा होनना बुंगोन खांख्राइ हाथाइजों खेबथाबनानै लाखि ओमफ्राय बिदा मा होनगो दहाय आं साइलिजों रायलायदोंमोन बेयावनो नोंनो कमेन्ट हरनाया लेट जादों बिबोनां सना होनना बुंदों आरोना साइलिजों रायलायदोंमोननो इसके बाद कौन कौन ने प्लिज कमेंट करो बाजाबने बोला फै सना बाजाबनी होनना बुंदों आरोना ममिता ने बोला इस्लारी सावधान रिटर्न करो इस्लारी देखो रिटर्न कर दो हम लोग का ममिता को इसके बाद एचबी ने आ गया हेलो हेलो ब्रो एचबी मा खबर मा खालामदों ब्रो लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ स माच नों फै आं थाङा होनना बुंदों आरोना नै इस्लारिया इस्लारी जना इस्लारी ममिता को साफ कर दो प्लीज हिंदी स्टार्ट करेगा अभी हिंदी इसके बाद आ ओं गालांलाबसो होनबा नोंबो बाजै गांसो होनबा नोंबो बाजै गोसो बायदि उन्दुलां आरोना बारे ओइ बाजाब बिबोनां सना आंखौ लोगो खालामदोहाय होनदों आरोना ओचबिने बोला इस्लारि गार्डेन सापर्ट प्लिज इस्लारि गार्डेन सापर्ट प्लिज ओचबिखौ इसके बाद प्रान्जितआ बोला उन्दुबाबो हराखै नों आरोना नुबाबो हराखै नों होनना बुंदों नुबाबो हराखै होनदों प्रान्जितआ ओचबिने बोला बिदां बसुमतारी सापर्ट प्लिज मी इस्लारिनो बोला आंनाव ब्लु गैया ओचबिनो ब्लु दङ मां गैया बेलाय वेलकाम इस्लारि बोला
इस्लारी देखो आपको मोमिता ने साफ किया है, मोमिता को बैग साफ कर दो प्लीज, बैग बैग। इसके बाद उसबी ने बोला ब्लू ब्रो, क्योंकि उसबी को मैं ब्लू देता हूँ। इसके बाद हम लोग का आ गया डब्ल्यू यासाका या यासाका वायासाका loving your channel, thank you so much wayang saka, most welcome wayang sing saka nama, most welcome। इसके बाद थैंक यू सो मच। एयरटेल ने बोला वो बेटा किधर है, सुन रहा है ना तू, और रहा तू मैं साइली बाजी नरला। इसके बाद उसबी ने बोला वायजों साका सपोर्ट प्लीज नों। इसके बाद बिदांगा अनन प्रांजित मानो कमेंट के साइली ने बोला पता नहीं बिबोनां वो बेटा कहाँ है, प्रांजित हाय, मानो एसेखौनो एसे रागा जायो नोंलाय, आं रिप्ले होनाया लेट जाबाय, आई एम सो सरि बिबोनां प्रांजित नामदोनि। वाइसिं साखाने बोला आई एम इन एलाबाहाम इउएसए, अके नै इउएसए निबो मानसि नायफैयो आंनाव, सानना नाय नोंसोरो। बेनिफ्राय आई एम एलां थेंक इउ सो माच फर आपकामिं माय चैनल न्यू ब्लॉग। इसके बाद एयरटेल मांखो अनामिका बाजै सना जिरख'नाय आंनि दारानै एच बी हाय बोल रहा है देखो बेटा ने। इसके बाद बाजाब ने बोला खानाय गोलावफोर फैदों गैया बिसोर जाबाय बाजाबनो मोनैहा दानहाय ए बाजै दुलुर अननानै जालाय बावदों, अननानै जालाय डेन्जारलै प्रान्जिताबो हाया नोंसोर प्रान्जितखौबो डेन्जार। हाँ एयरटेल देखो आपसे बात कर रहा है हम लोग का मोमिता ने साले बाजै बबीता किधर बोल रहा है इसलारे एसपी दान थैंक यू सो मच। इसलारे प्रांजित आगै आंसो नाम दादा आंसो। इसके बाद जोंना प्रान्जिता मा बुंखो दायखौ मावखांना सरि बिबा जागोन जागोन दाउले बाजैनो आरोना, दाउलेबथार नामा इलाय प्रान्जित, दाउलेबथार नामा खुगाया। ओमफ्राय आई एम सरि एयारटेल दो, आई एम एयारटेल आई एम एयरटेल प्लीज सपोर्ट कर दो, देखो हम लोग का मोबिता के साथ बात करो। इसके बाद प्रान्जिता होनदों नोंसो मिथिखादों फाग्लि दुलुर होनदों आरोना, न्यू फ्रेंड कामिं देखो न्यू न्यू फ्रेंड है प्लीज न्यू सब मी एच बी ब्रदर ब्लॉगर को हेलो यूएसए ब्रदर, what are you doing now USA brother, please tell me। इसके बाद एयरटेल मा बुंखो ममिता मोरा मुरु ब्लू नहीं है बोल रहा है, ब्लू होबायमोनथ' आङो। प्रान्जित आगै सना आंसो मिथिसिगौ नोंसो मिथिसिगौ आंसो मिथिसिगौ होनदों आरोना, दुखु जादों गोसोनि दुखु, गोसोनि बेमार। बेनिफ्राय ममिता बेग कर दिया ओके, ममिता को बेग कर दिया इसलारी ने। साइली ने बोला बिबोनां सो गया होगा बबीता नाम होनदों। ओमफ्राय संजय कुमार हेलो संजय कुमार मस्ट वेलकाम। प्रान्जित नोंबा मा जाखो बाजै ब्लु होनदों। संजय मा बुंखो क्या हाल है, हाल साल क्या हाल है, हाल साल अभी ठीक है ब्रदर आप बताओ आप कैसे है। इसलारी ने बोला एच बी साबधान, साफ खालामबायनो एच बी बेक खालामना होदो। हम लोग का संजय ने बोला है सब ठीक है, हाँ ब्रो सब ठीक है, और आप बताओ। साइली ने हंस रहा है। प्लीज लाइक कर दो जो नया है प्लीज। दाउलुर उन्दुनो ओंखाराखै नामा दारनानै, दाउले उन्दुनो ओंखाराखै नामा एच बी साबधान, आई एम साबधान दाना
बैक कर दो उस भी किधर गया? साइली बाजै मैं भी सोने जा रहा हूँ। बाय बाय। ओके ओके साल्टे, ओके बाय बाय, थैंक यू सो मच साल्टे, थैंक यू। रुको मोरा भी बना बोल रहा है साली ने। अ, कैसा हाल साल है? हाल साल आपका हाल साल? संजय ब्रदर, मेरा हाल साल तो ठीक है, और मैं मतलब थोड़ा सर्दी खांसी हो रहा है। और आप बताओ आपका कैसा हाल साल है संजय ब्रदर? संजय कुमार ब्रदर, आप कहाँ से था प्लीज़ बोलो। आप कौन सा स्टेट का था? इसके बाद लाइक डन, थैंक यू सो मच संजय ब्रदर, मुझे लाइक देने के लिए थैंक यू थैंक यू। उन्दुनो ओंखारदों बिबोनां प्रान्जित, नोंखौ लोगो मोननानै मेगन राबाय होनदों आरोना प्रान्जित होनदों। हाथें बाजैया मोसानाय बायदि मेगन मोसानाय बायदि हंगारदों नामा होनदों आरोना। ओमफ्राय मैया सनजितजों जोंहा मैया सनजितजों जोंहा हां जोंहा हांआवनो गैया, गावदांआ लिंहरबाय गैया आरोना। राम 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 बिहार से, राम राम बिहार से, थैंक यू सो मच बताने के लिए। राधे राधे, मैं आसाम से हूँ संजय ब्रदर, राधे राधे, मैं आसाम से हूँ। आयु बाजै नंगौ नामा दारना? हाय हाय संजीत कुमार राव दारना। हाय संजय, मैं तुमको साफ दिया शाम नाम डरना। आप कहाँ से हो? मैं आसाम से हूँ, आसाम से संजय कुमार, मैं आसाम से हूँ। यस थैंक यू एयरटेल नाम डरना। ममिता, ममिता आप कहाँ से था? ममिता आप कौन सा स्टेट का था? त्रिपुरा का था ना ममिता आप? बबीता नहीं है, नहीं तो कमेंट करने के लिए मैं नहीं करता है साइली बाजी डरना। इसके बाद इसला ने बोला 13 लाख डन, थैंक यू सो मच हार्ट दे दिया, थैंक यू संजय, थैंक यू सो मच, थैंक यू। एचपी ब्लॉग रिटर्न क्यों नहीं दिया? मालूम नहीं एचपी ब्लॉग किधर चला गया। इसके बाद सन जी एयरटेल को ब्लू दे दो। ओके ओके थैंक यू। ऑन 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 संजय प्लीज बैक कर दो। ऑन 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 एयरटेल किधर गया रे? एयरटेल कमेंट करो, विबनांग बोल रहा है संजय। राधे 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 बिहार से, ओके। दाउलुर उन्दुलांबाय नामा? ममिता में मणिपुरी से, ओके मणिपुरी, मणिपुर, ओके ओके आप मणिपुर से है। मेरा मणिपुर से था, मतलब क्योंकि मणिपुर से हम लोग का गांव में एक लड़की लेके आया था, और हम लोग का गांव में शादी हुआ था। तो इसके बाद मर गया रे, वो मर गया। इसके बाद मणिपुर अच्छा है, आई लव मणिपुर। इसके बाद अन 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 थैंक यू साइले बाजै अन अन संजय अन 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 आं लामायाव गोलैना दं, गांलाब लाब डिउटि होदों दाना आयु जोंना। ओमफ्राय अन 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 थैंक यू संजय, थैंक यू। दाउलेब खारबाय नामा बियो दा? अन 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 थैंक यू संजित ना ओके। ममिता ममिता ओके, ऐसा ही मतलब सपोर्ट करते रहो मुझे, मैं भी आपको सपोर्ट करते रहेगा, टेंशन लेना नहीं चाहिए। एक दूसरे के साथ ऐसा ही सपोर्ट करते रहो। संजय ऑन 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 एयरटेल को ब्लू दे दिया है मैं, सावधान। या ममिता आपको एयरटेल ने सावधान किया है। और ऑन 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 थैंक यू सो मच संजय ऑन ऑन ऑन। मोरा भी बना बबीता बबीता बोलो मोरा आ गया बोल रहा है। ऑन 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 किधर आ गया बबीता? मोरा आएगा बोल रहा है, ओ आएगा। अरे बाबा ऑन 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 थैंक यू। हेलो संजय आपको सावधान क्या है? बैक कर दो संजय, ये देखो इस लारी को मैं आपको ब्लू दे दिया है। संजय कुमार को मोमिता ने मोमिता ने आपको बुला रहा है। ऑन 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 थैंक यू। साल्टे ऑन दं आं दं, ओके ओके थैंक यू सो मच। संजित बिनाव बिनारखौ आंनि बादि खालामलायदोंमोन माथो दारा?
भिडिअखौ आंनि बायदि खालाम बायदि दा भिडिअखौ होनदों नामा बिनावखौ थेंक इउ सन्जय संजय कुमार साबधान प्लीज बैक डियर देखो संजय बिदांग ने भी आपको सावधान किया है बिदांग को भी बैक कर दो मैं आपको ब्लू दे दिया है नो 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 फंबाय नोंनि दिनलै नावदारा फंबाय नोंनि दिनलै नावदारा बाजाब बाजाब मा बुंहरो आयु मेगन सादों नामा मेगन सानोङा बिदि मेगन सालायलायनायखौथ' जों जौगानो हायाखैलै बिदि मेगन सानो हामा माबा सोरबा सासे सिख्लाजों रायलायबाबो दाय रायलायाबो दाय होननायसो जासिगोनलै बे ठीक है संजीत एक दूसरे से सपोर्ट करेगा हम ओके हाँ मोरा संजय कुमार मैं आपको ज्वाइनिंग करा करो नहीं बोलो थेंक इउ एयारटेल नामदों बेनिफ्राय ओइ प्रान्जित दाबो दङ नों एक्टर नावदाना आं खोनासंदों दाना थेंक इउ इउटुब फेमिलि गुड नाइट अके अके प्रान्जित अके अके बाजाब बाजाब गिदों नामा नामदों आरोना बेनारलै इउटुबनिखौ होनदों दारा हे प्रान्जित बेनारखौ बा अके अके बेनार ओमफ्राय नों मा एप्सआव बानायो नों बेनारखौ प्रान्जित नों मा एप्सआव बानायो बेनारखौ बेनिफ्राय दं अन थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ हाबाब प्रान्जित बिबोनां आं साइलिनो कमेन्ट हरदोंमोन बेखौनो रिप्लायावनो सरि नामदारा नैलै अन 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 आंनिखौ नाय बेनारखौ आरोना नोंनि बेनारखौ ना ए बेनारा साला बेनारा नों फुरा खावनायसोब्रा नोङो बेनारा खावनायसोब्रा नोंनि बेनारा माबानिफ्राय मा होनना बुंगोन माबानिफ्राय खावनायब्रा नोंनिया मा होनना बुंगोन बेखौ थेंक इउ दे बारलांबाय कमेन्ट बारबाय कमेन्ट पार कर दिया मैं थोस खस्थ' बानायदों फाग्ला दा आंबो बुहुत खस्थ' बानायदोंब्रा बेनार बिदिखौ मिथिबाय ना बुहुत खस्थ'यै बानायदों आंबो होमबाबो नों खावनायब्रा माबाफोरखौ बे बुस्थुखौ खावनायथ' नङा जेनेबा हिन्दीफोरनिफ्राय डाउनलड खालामनाय आरोना नोङो पाता नहीं बिबोनां बबिता कहाँ है यार गैयालै खुरदोंसो आरोना गैयालै खुरदोंसो नामा अ थेंक इउ सन्जय दारना अन किउ स' माच गावनिया खावनायसो खोमा होनदारना ओमफ्राय बबिता मेरी जान बोल रहा है साली ने अन साली बाजै ब्लू बोलो बबिता को प्रांजित मा ओंख्रि होनदों प्रांजित हम लोग का आ गया है के एस हेलो हेलो के एस हेलो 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 थैंक यू सो मच मेरा हेल्प में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू ब्रदर थैंक यू सब कर दिया ओके थैंक यू सो मच सब करने के लिए मैं भी आपको सब कर देगा देखो देख लो मुझे सब कर दिया ना मैं भी आपको सब करता हूँ ठीक है देखो मैं आपको भी सब कर दिया अच्छा वेरी नाइस मा जाखोब्रा उल्था साजादो इसके बाद माबा मबाइला क्रेक जाबायलै र' दुलुर मा होनो भाषा खोनाफैबाय भिडिअ नायनायखौनो अनामिका जी साबधान हाय स्कैनर मैंने कहा है बबीता को आओ नहीं विवरण में ओके ओके केस ने बोला ओके थैंक यू बोल रहा है ओके ओके थैंक यू के आप कहाँ से हो एफा खुरुना बयलार आलु खिन्था खादों आं दाना ओमफ्राय बोलो साइलिजि नाम दाना आगै प्रान्जित सना सानदों
सान्दुं गैयाबाबो दै गांदों दाना। नों गैयाबा दै गांदों दाना। मोरा संजीत बोलो संजय कुमार को मैं ज्वाइन की नहीं बोलो। संजय कुमार देखो साइली ने ज्वाइनिंग करने के लिए आपको बुला रहा है। प्रांजित जी ओके थैंक यू मर'नि फाग्ला साला भिडिअ नायनानै लायबाय मरमि फाग्लि साला भिडिअ नायहै लायबाय ना बियो होनना जारलै। ओमफ्राय मारिंगा बबिता को साइलेंट मोरा घर मेरा घर आसाम से। ओ इसके आप आसाम में भी आसाम से हो ना। और बताओ कौन सा डिस्ट्रिक्ट है आसाम। ओ नो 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 थैंक यू। क्या बोला कौन एसके टिटू। ओ नो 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 थैंक यू संजीत मैं बाय बोलता हूँ सबको गुड नाइट। थैंक यू सो मच मोमिता जी मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच और गुड नाइट स्लीप विल और स्लीप विल अच्छा से सो जाओ। थैंक यू सो मच बाय बाय फिर मिलेगा सी यू अगेन। मैं क्या करूँ विवन गुड नाइट मोमिता जी बोल रहा है। मा जादों मानसियानोथ' सन्देहसो मोनबायलै आं बाजै दुलुर मानो दै गांखो नोंलाय आंखौलाय सोर साब खालामगोन। एसके ब्रादार साबधान दिनै इसलारिनो साबधान एसके आसाम सा कासिमजा करीमगंजार ओके आसाम करीमगंजार एसके में आसाम उदालगुरी से हूँ। आसाम उदालगुरी डिस्ट्रिक्ट से हूँ। भूटान बॉर्डर से हूँ मैं भूटान बॉर्डर। साइली बाजै मैं डुमा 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 चुमा चुमा ले लो। थैंक यू संजय कुमार मोमिता साइली ने बोला ओके गुड नाइट मोमिता आप तो गुवाहाटी सा हो क्या। नहीं नहीं गुवाहाटी से हो थोड़ा मतलब गुवाहाटी थोड़ा दूर है। मैं भूटान बॉर्डर से हूँ मैं भूटान अरुणाचल साइड से हूँ मैं। इसके बाद साइली जी ओके सपोर्ट डान इसके नो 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 कमेंट बारबायलै आङो कमेंट बार कर दिया मैं। ओइ माबा मा होनो इस्लारि बिदां बेसे गोबाव होनांगौ खोन्थाहर। बाबायलै कमेन्ट फरायनो। थैंक यू सभी को थैंक यू कमेंट करते रहो कमेंट करते रहो पेडल सोले नाना सोले थैंक यू सालथाया उन्दुनोसै नामा सालथाया नामा आं सालथाया उन्दुनोसै नामा आं देरना अके सालथाया दे उन्दुदो दे आंबो बारा होखाला नै जाखासिगोन गैला आरो 9 मिनिटसोल' होनोसै नामा अके दे थैंक यू सो मच दे सालथाया थैंक यू सो मच। अनामिकालाय माबोरै जाखो गरम जाथारा ना ब्रा बे अनामिकालाय। ओके ऑल फ्रेंड ना सपोर्ट करो। ओके ऑल फ्रेंड सपोर्ट करो हम लोग का केएस को। केएस में आपको ब्लू देता हूँ आप किसी को भी साफ कर दो और आप बैग मिल जाएगा। देखो मैं आपको ब्लू दे दिया है एक दूसरे के साथ बात करो फ्रेंडशिप हो जाओ। बाजै नमप्ले उन्दुनोसै आं फुङावनो मोसौ हैनांगौ ना अके प्रान्जित नों मोसौ हैलायलायनाय बबे जायगानिब्रा बर' बाजार मोसौ बाजारनि नामा नोङो प्रान्जित मोसौ बाजार ना बर' बाजार होनदों। मरा बिबोनां थेरी बिना जिने सकेगा बिबोनां तेरे से गुलु गुलु साले से गुलु गुलु हो जाओ। ममिता जी अके इसलारि बाजाब बाजाब मानो नायखुमाबाय थाखो अके
वेट करो ओके ओके दूसरे के साथ मैं इतना टाइम में भी इतना टाइम नहीं लेगा और ऐसा ही मतलब 10 मिनट जैसा रहेगा गाबोन खामानि दंलै आंहाबो माबा मा होनना बुंगोन न' सिफायनांगौ न' सिफायनांगौ खोमा आङो थिं खेमसि दोनांगोन नामाथाय थिं दोनांगोन बायदि मोनदां गाबोन थिं दोनांगोन दां खेमसि दोनांगौ खेमसि फिटिं खालामनांगौ मिस्ट्रि मावलै बर' बाजाराव फैबाय नामा नों दाना ओइ बाक्सा बर' बाजार ना जोंनि उदालगुरि बर' बाजार ना क'क्राझार बर' बाजार बबे मोनसे बर' बाजार एबा प्रानजित अनन साइली बाजै मैं बबीता को हेट करता हूँ अच्छे आं भिडिअ एडिटिं बानायनोनो सोलाबला दाना ओइ प्रानजित ब्र खाथ्रालै नों मानसिया ने प्रानजित आंनोबो फोरोंब्रा भिडिअ एडिटिंखौ नाम्बारखौ हरलायनो नोङो प्रानजित माबायाव मा होनो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आंनि फेसबुक इन्सटाग्रामनि लिंक दङ फेसबुकनि लिंक दङ इन्सटाग्रामखौ फल' खालामना इन्सटाग्रामाव नोंनि नाम्बारखौ हरलायनो प्रानजित ओमफ्राय आं 59 मिनिटल'सो होयो होननानै मिनिहरलाबायबाय आरोना आंबो 59 मिनिटल'सो होगोन 59 मिनिट 1 घन्टा होगोन आङो बाक्सालै बाक्सानो थांबाय बर' बाजार बाक्सा थांबाय आङो बाक्सायाव गाग्लिजोबना फैबायलै आङो प्रानजित बाक्सानि मानसिफ्रा आंखौ सिनायजोबो सोर सिनाया बेलाय सब सिनायजोबो मसलपुर सालबारि रुपहि आरो ओरै गबर्धन आरो ओरै निमुवा सकआव गाग्लि साना दुर्गा फुजायाव निमुवा सकआव साना फाना फैबावदोंसो आङो बादाम साना बादाम दुर्गा फुजा का अफार होनलायलायनाय दङ आंनि भिडिअ नायलाय नोङो प्रानजित माबायाव निमु सकआव फाननाय एकदमबारे सिमला साइड एकदमबारे सिमलायावथ' सिनायजोबो आं खुरमा दङ जा सिमलायावबो ओमफ्राय मेरे कमेन्ट अच्छे से पढ़ो मोरा सनजित मैंने क्या पढ़ा है साइली ने बोला है कि आई लव यू सुमित बोल रहा है सुमित साइली के साथ गुलु गुलु हो जाओ बिबोनां अन बाजे मा बर' बाजार प्रानजिनो बर' बाजारलै माबा जायगा एरियानि नाम बर' बाजार जायगानि नाम संजय कुमार देखो फ्रेंड हो जा संजय कुमार आपको कर दिया संजय कुमार आपको साफ कर दिया हम लोग का के एस ने और आप भी कैसे को कर दो संजय साबधान देखो संजय आपको साबधान किया है हम लोग का बसुमतारी ने कमेन्ट बारलांबायलै आङो एफा बुरजा कमेन्ट थाबाय नै ओमफ्राय मोसौ हैनांगौलै कलेजाव थांनायनिफ्राय फैना मोसौ दै दौनांगौआ बिराद प्रानजित बिदिसो मावनांगौब्रा जोंबो खस्थ' मावोमोनलै गोदो जोंबो फरायनाय समाव हाजिरा माव फरायोमोनलां प्रानजित बेनिफ्राय करेंगा बिबोनां एयारटेल हासराय बिदां आपको साबधान बिदां नोंखौ साबधान कर दिया संजय कुमार ने बा प्रानजित मार खामानि मावो नों आरोना प्रानजितआ खामानि मावदों जायनो प्रानजितजों हाबा जायो जिराय जिराय मोनजागोन नहीं बोला मोरा संजीत सुमित को आई लव यू बोला बाय बाय मोरा संजीत देखो क्या बोला शैली ने हाँ मैं बोला है संजीत सुमित को आई लव यू इसके बाद गुलू गुलू मोरा संजीत बोल रहा है देखो शैली ने बाजाबनो हाया गोराथार फाग्लाफोरा दाना जाथारलै जोंना माबाया बाजाबाबो सेंग्राफोरनि सिगाङाव बिदि बुंनाङा ओइ बाजाब सोर नोंलाय होनना बुंदों आरोना सोरथाय सोंलाय जोंहा बिदा आब' सोर बाजाब जालायखो बे बुनि सन्जय अनन बेनिफ्राय सोर दं
आदाया लाजिया लाजिया लाजि रोङा मरा बिबोनां नों बबे थाखा आगाया रख'यार आयौ आसखालि लोगो लोगो खालाम जाया थाय बाजै बिराद सन्देह थायो मानसिफोरा दाबना होयो मिनिबावसै आरोना ओमफ्राय आयौहाय मालायसो ट्रानजिट बिबोनां गोथावथार ओंख्रिया आरोना गुड नाइट संजय थैंक यू सो मच संजय गुड नाइट मैं भी सोने जा रहा हूँ सभी को गुड नाइट बोल रहे देखो ना दीदी बिदां संजीत क्या बोलता बोलता मेरे ऐसा कुछ नहीं लिखा कमेंट कमेंट लिख रहा है और मुझे बोल रहा है साले तू कैसा तेरा साले आग तो ना तेरा आग मैं ऐसा निकालेगा ना तेरा आग को निकाल के मैं मार्बल खेलेगा साले का आग से मैं कहीं आऊंगी बाजे बोल रहा है रंजीत नमी मैंने साइली वाइट बोल रहा है देखो एस के ने आगै फ्रांसिस सना आई लाभ इउ दिनै बोथोराया गाज्रिदों बोथोराया ओमफ्राय बोथोरा बिरां दा सना नोंनि बायदि मानो फिसाला सासेल' बिराद खस्थ' मोनो होननानै जोंना फ्रान्सिदा बिराद खस्थ' मोनो होनथारदों आरोना अरे यार क्या हुआ सबको मैं मार जाऊंगा बोलो बोल रहा साली तू मरने वाला था रे साली तू बोला था ना मैं मरेगा लेकिन अभी तक जिंदा है तू निफाय रुको मोरा संजय कुमार बोल रहा है साइली डन कर दिया अरे एयरटेल हाउ आर यू डियर बोल रहा है साली दीदी फर्स्ट वीडियो लाइक डन साली आपको फर्स्ट वीडियो में लाइक डन कर दिया कि आर ने ओके केयर थैंक यू बोल रहा है साइली बाजै रुको मत इसके बाद रो मत बोल रहा है बेनिफ्राय बाजै दावलुर मा जाखो नोंलाय बिदियाव नुनोसो मोजां जायो दा बाजै दाना फ्रान्जित नोंबो डेन्जारलै मानसिया प्रफाइलथ' दोनाखै नालाय गोराथारसै आरोना दीदी एयरटेल सुमित हे मोरा बोल फ्रान्जित बैसागोआव थांगोन आं नोंखौ लोगो हमनो बिबोनां सनजित मुझे रोला क्या करो आंखौ बावखुंग्रि हाजोआव थांनो लेंगासिनो दंमोनलै गाबोन गैया थांनाय जानाय नंला आङो मालाय माबायासो एस बड' स्टेटासासो मालाय सिख्लाफोरजों बावखुंग्रियाव थांगोननो आं सोंदोंमोन दाख्लै नहीं आऊंगा बिबना संजीत की एलबी में मोरा साली तू मुझे क्या लगता है रे साली तो बोलो मैं आपको क्या कर दिया तू रो रहा है इसके बाद रोना नहीं चाहिए ना मैं आपको देखो मैं किसी को भी मतलब ऐसा बुरा नहीं बोलता हूँ मैं सभी को प्यार करता हूँ दोस्तों मैं सभी को आई लव सभी को मैं किसी को मतलब ऐसा ही नहीं कर रहा है चलिए नोंनि गोसो सनजित ब्रादार माया आंनि गोसो जाखोब्रा मैं शैली देखो मैं सभी को प्यार करता हूँ मेरा दिल मतलब किसी भी मतलब ऐसा नहीं है मैं सभी को प्यार करता हूँ प्रांजित लोगो ओके मेरे कमेंट क्यों तो उल्टा पड़ रहा है मोरा संजय बोल रहा है कमेंट को किधर उल्टा पड़ रहा है मैं सही पढ़ के आ रहा हूँ ना आंसोलै इस्लारि बाजै सुमित दादा इस्लारि मोना दाबो बारा हमना हाथाराखै नामा सुमितखौलाय एयारटेलसो सुमिता एयारटेल जिअ नङा जिअ'आ सोरथाय कौन जियो है कौन एयरटेल है बोलो बताओ मुझे कौन जियो वाला कौन एयरटेल वाला बेनिफ्राय
आयु साइलि सिस्टार आसाम आयु जानाय नङाहाय बाजै थां आगै लोगो हमाखै आं रावखौबो बेखायनो एक्सपिरियेन्स गैया होनो बा प्रानजितआ माबा लोगो हमनायनि एक्सपिरियेन्ससो बिलायलांबायलै देन्जार माथो नोंलाय प्रानजित सोलोंखादो एक्सपिरियेन्स लोगो हमनायनि बसुमतारी आंना जोब्बाय डिउटिया आं नोंजों थांनोसै बेवहाय ओंखाम गैला आंहा दारना थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ सो माच दे दोननोसैलै चलो दोस्तों मैं भी आज क्या करूँ मेरा दिल भी ठीक नहीं हो चलो दोस्तों एक दूसरे के साथ बाय ले लो चलो दोस्तों मैं बुंग्रो मैं कमेंट नहीं पढ़ रहा रे दोस्तों आप लोग मतलब आप लोग एक दूसरे के साथ पढ़ते रहो मैं मतलब थोड़ा थोड़ा किसका किसका मतलब ऐसा ही मतलब देख देख के पढ़ रहा हूँ मैं एयरटेल आपको ज्वाइनिंग एयरटेल आपको ज्वाइनिंग कर दिया हम लोग का एसके ने एसके मेरा आईडी है बोल रहे नो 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 थैंक यू मा बुंग्रोनांगौ खुलुमग्रोनांगौ ना मा होनो प्रानजितआ प्रानजित प्लिज सोर माथो दाना एसके प्लिज बेक ओइ बिमा सनाफोर सोर इमावा माहि माहि बिलाय दाना ए नों मावजि बायदिसो नायखुमादों दारना दानो दोननोसै दारना माथो बोरैबा बोरैबासो मोनजोब्बाय आं गोसोफोरखौनो उरां फारांसो मोनजोब्बायलां बेनिफ्राय रुको मोरा संजीत बोल रहा है साले ने इसके बाद मेरा एयरटेल मोरा एयरटेल है सिम ओके आपका एयरटेल है थैंक यू सो मच एयरटेल सिम बताने के लिए इसके बाद सालथे नों गाबदों नामालै नावदाना गाबाखैलै गगा मोनदों एकदमबारे दाख्लै माबायाव मा होनना बुंगोन मा होनना बुंगोनमोनथाय र' आथिमंगलै राभाफोरनि आथिमंगलाव थांदोंमोन आरोना एकदमबारे आथिमंगल मोनैयावनो गारियावनो थिगसे बियार लोंलांखादों आरोना जोङो ओमफ्राय बेहायनो गगा मोनबाय आरोना एकदमबारे बरियाथारमोनलै सालथे माबाया राभा सिख्लाफोरा बर' सिख्लाफोरा हास्लाबबावलासो सालथे राभा सिख्लाफोरजों अन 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 प्रानजित आं नोंखौ नायनो लुबैथारबाय दारना बेनिफ्राय सालिने बोला 12 बाजी एलबी बंद करो मोरा बोल रहा है मोरा साली इसके बाद इसके साबधान ब्रो नावदारा नो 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 बाजै होनब्ला थैयाबा नुगोन दे दारना प्रानजित आगै सना जोंहा हरलाय मिहियाव दाना हरलाय मिहियाव इस्लारी आपको कर दिया दान होनदों इसके साबधान ब्रो डरना क्या हुआ है किसकी लिए उदास है तू मोरा संजीत बोल रहे मैं उदास इसलिए हूँ कि मैं थोड़ा कुछ प्रॉब्लम में है दोस्तों इसलिए मैं उदास हूँ इसके बाद थैंक यू एस के ब्रो सालथे नों साइलिखौ लागोन नामा बुंलायदो होद माबा मा होनो सालथे आं साइलिखौ लायालै नों लादो सालथे साइलिखौ नों लादो सालथे नोंजोंसो मिलायोलै साइलिया नोंजोंसो मिलायथारो एकदम नायबाय आं आरोना नोंजों मिलायथारगोन आरोना एकदमबारे मिलायथारगोन नोंजों ओमफ्राय एकदमबारे आरोना 100% क्या बोला सुमित इस्लारि फार्स्ट भिडिअ लाइक दा होनदों आरोना बाजै दुलुर बुजियाखैनो आरोना अन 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 अन
कौन सा प्रॉब्लम है बताओ मुझे प्लीज संजीत आंनि सना बोल वाह साली तू मेरा प्रॉब्लम को सुन के क्या कर सकेगा और क्या कर पाएगा बाजै साली नेरना रो रहा है प्रांजित भी आपको कर दिया दान प्रांजित आपको भी दान कर दिया प्रांजित बेक कर दो हम लोग का एस के को बाद में साल्थे नामदारा क्या हुआ बिबोनां दारना मिनिबाय सिलारिया आला खाला थारलै माथो बे संसारालाय होनदों इखायनोथ' ब्रा दालाय मोनसे खोथा गैया होमबा मा खोथा दंमोनलाय दुनिया फाग्ला जाबाय संख्रि फानलुनि दामा बारा जाबाय होननायालै बेनिफ्राय जोंहा जोंहा जोंनालै एमावफोर आंखौ दाना मा होनो जुनाङालै एमावफोर दाना मुझे सुनना मोरा संजय बोल रहा है साली मुझे पैसा चाहिए मुझे कम से कम पैसा चाहिए मुझे 2 लाख 3 लाख पैसा चाहिए मुझे दे दो साली देगा मुझे तेरा एक किडनैप बेच के मुझे दे दो 2 लाख 3 लाख पैसा मुझे आप भी चाहिए आप भी का भी इसके बाद प्रांजित फार्स्ट वीडियो लाइक कमेंट दान प्रांजित आपको दान कर दिया रे मा आल्ला खाला जालायखो प्रांजित नोंलाय मिथिगोना एकदमबारे गोसो होथाबनानै मेगन मिसिबनानै एसे सानलाय ओरैबायदि नुयोना बे दुनियाखौ आला खाला ना हारसिं गोदाव सोराव मोनो सानना ला नों मा होनना बुंगोन आला खाला मोनमारो सानलाय नोङो जोनोम जानायनिफ्राय लानानै थैजासिम माबोरै थैलांगोन माबोरै माबागोन एकदम सानलांजोबो आरोना एकदमबारे आला खाला मोनो आरोना जेब्ला मानसिया मिनि खुसि थायोना एकदमबारे मोजां थांलाङो आरोना बेनिफ्राय आं होनदों आगै प्रान्जित बाजाबखौ जोंना हरनानै पाता नहीं बिबोनां अनामिका संजीत को थोड़ा पैसा दे दो यार बोल रहा है बेनिफ्राय आगै प्रान्जित सना आइ लाभ इउ नों बेनिफ्राय बिबोनां बबिथा आरोना बेनिफ्राय आं मालाबाबो हारसिं थाबा बिराद दुखु जायो प्रान्जित दुखुलै जिन्दगिया आरोना बुहुद दुखु गाबनाय मिनिनाय थैनाय गाबनाय मिनिनाय एकदमबारे गोबारै बुंनो आरोना बबिता मोरा किधर है हम लोग का बसुमतारी दीदी आप कर दिया दान फर्स्ट वीडियो में बसुमतारी नोंखौ साब खालामबाय नै जोंना केएस देखो दोस्तों आप सभी को हम लोग का केएस ने साफ किया है केएस को भी बैक कर दो प्लीज इसके बाद आं थैया प्रान्जित आगै दाना थैया आगै सना दाना अन अनामिका संजीत बहुत उदास है पैसा दे दो यार उदय साली तू मुझे पसंद करता है ना तू दे दो तू मुझे पसंद करता है तो तू मुझे कितने बेच के देना चाहिए मतलब देखो मैं साइली से पैसा मांग गया लेकिन साइली ने अनामिका को दे दो बोल रहा है तो इसमें ही ऐसा पता चल जाता है पैसा मांगने की साथ साथ साइली ने मतलब इसको दे दो तो इसके बाद ओइ प्रान्जित आंबो गाबनो ओंखारो मालाबा होनदों आरोना आंबो फिसाला सासेल' ओरैसो जानो आंहा आं बे जोनोमाव मा मावनो हामा प्रान्जित मालाय फिसाला सासेयासो खर' गिदिर नोंहा माबा ओरैबो जाया जाहैबाय आरो ने बेनिफ्राय मेकआप दाना आंबो मोनायाव हारसिं गाबदों मादार अके मेकआप का तू पसंद है मेकअप कहा तू मैं पसंद करते हो तू मोरा सुन रहा है थैंक यू एस के ब्रदर दाना ओके
नो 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 थैंक यू थैंक यू। हल्ला हो गया रे, ज़्यादा हल्ला हो गया। थैंक यू सो मच सभी को, थैंक यू सो मच। बाय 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 बाय। मेरा कल का मेरे दोस्तों, मेरा कल ड्यूटी है। कल सनी का काम से सोना पड़ेगा। दारू पी के सोना, दारू पीना चाहिए था रे, आज दारू नहीं पिया ना, नहीं तो अभी नींद नहीं आया जाएगा आज। गाबोननि खोथा रायलाय रायलाय जाया, गाबोन ओंखारो आं दाना, गाबोन ओंखारो आं दाना। आंबा गाबोनो खथ्थ' गाबो आं गोसो सिंफोराव हराव मालाबा मालाबा हरफोराव उन्दुलांनो हालायलाया आङो दुखु, अनेक सानो आरोना, फिउचारनि खोथा सानो आरोना, फिउचार फार्स्ट प्रेजेन्ट फार्स्ट प्रेजेन्ट ना, फिउचार फार्स्ट प्रेजेन्ट फिउचार मोनथाम, जाखां बिदिन्था जाफुं बिदिन्था इयुन बिदिन्था माखौ होनदों बर'आव? दस्त साइलि मराथ' स्त्रीलिंग पुल्लिंग। बाय बाय, थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू। चलो बाय बाय ले लो, बाय बाय ले लो। स्त्रीलिंग पुल्लिंग किसको मालूम है? स्त्रीलिंग पुल्लिंग के बारे में? बहुवचन एकवचन इतना अच्छा, मतलब देखो हिंदी में ना थोड़ा अच्छा लगता है। हिंदी का ग्रामर मुझे इतना पसंद है ना। मैं मीट्रिक में ओनली मैं हिंदी ग्रामर की वजह से मैं फर्स्ट डिवीजन में लेटर लिया है मैं। बिबारी मिउजिक क्रिएटर लाइक डान, थैंक यू सो मच। बिबारी आं नोंनि भिडिअखौ नायो, नों आंनि भिडिअखौ मानो नाया? बिबारी आं नुथ' नोंनि भिडिअखौ नायोलै, नों आंनि भिडिअखौ मानो नाया? ओमफ्राय मरा संजय अके, एक वचन बहुवचन स्त्रीलिंग पुल्लिंग ना अच्छा लगता है मुझे। कोई मुझे हिंदी सीखना है ना, आ जाओ, मैं सभी को बात हिंदी से ग्रामर सिखा देगा आप लोग। ओए बेबो नां, वेर आर यू फ्रॉम गो, वेर आर यू गोइंग? हाँ, प्लीज डोंट गो, ओके, बाय बाय दोस्तों, टेक केयर दोस्तों, लव यू लव यू लव यू लव यू लव यू दोस्तों। आंखौ मा मन्त्र फरायदों होननानै देथारफैगोनलै मिथिबायना मानसिफोरा, हरदे हरला बै उमुगनि फिसाज्लाया एकदमबारे न' सिङाव थानानै माबा पाट्रा पाट्रा हिन्दी रायलायलाय, ससे रायलायलाय, मिनिलाबायो होननानै देथारफैबालाय। ओमफ्राय थेंक यू सो माच एस के एस बाजै दुलुरा रायलायासै माथो होनाम दाना। दोस्तों अभी एलबी बंद करना पड़ेगा रे दोस्तों, नहीं तो कोई पर्सन बोलेगा ये साला पागल यूट्यूबर ने क्या दिन रात बात करते रहते, इसको मारना पड़ेगा रे बोल के मुझे मारेगा ना, नहीं तो मैं मर जाएगा। उरायला होजोब्बाय होनदों, आयु उरायला होजोब दे, 10 जन बा, दासो 10 जन गाहाम मानसि जादोंमोनलै नै, आयु दाउलेब थांबाय नामा दाना?
भाइरेल जाहांबायलै आंनाबो दसे गोबाव थाबा भाइरेल जायो आं हमनो हाबाय। आं हमनो हाबाय दै आं हमनो हाबाय। हमनो हाबाय आं हमनो हाबाय आं। ओइ बाजै आफां मानो खारबाय नोंलाय? नोंखौ मोनाब्ला थौखोनो आं खर'आव गानगोन साराय खिथुखौ थफि हमगोन होननाया बोरैमोनलाय मेथाइआ? नै दुखुफोरलाय नै दुखुफोरलाय बा गाबगोनलै बाज्रुम आल्ट्राया आंनियाव एकदमबारे क्लिकबो नुजाफैयासैलै प्रानजित। ओरैबायदि बा आल्ट्रायाना दिनै सानसे नुजाफैयाखै। क्लिकबो फाग्ला आल्ट्राया आंनिफ्रायसो मानसिफोरखौ सिनायलांजोबदों आल्ट्राया। आंनावनो फैला बाला। मोदै गबाय आरसिन आंहा नादा मोदै गदोंआ हामा हामा। जिन्दगियानो ओरैबायदि जिन्दगि बारे गाबनाय मिनिनाय थाखायो आरोना। मोदैखौ मानसिया माब्ला गायोनोना श्री कृष्ण ने एक कहावत बोला है जिस मतलब जो मतलब आपको मतलब 1% पूछने के लिए नहीं आएगा मतलब आप अकेला हो तो आपका आंखें से आंसू आता है आंसू तब आएगा। और श्री कृष्ण का मैं आप लोग को एक कहावत सिखाता हूँ सुनो। आप लोग इतना रोने मतलब वास्तव में जो आपके लिए बनाया हुआ है वो आपको आप जरूर मिलेगा ही मिलेगा। इसलिए किसी को भी इतना मतलब फोर्स नहीं करना है। और किसी के साथ मतलब पागल भी किसी के साथ मतलब किसी के प्यार में पागल भी होना नहीं चाहिए। वास्तव में जो है उसको अब मिलेगा ही मिलेगा। सॉरी प्रांजिन दादा थैंक यू सो मच थैंक यू बाय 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 आं एलबी दोननोसै दे बाय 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 चलो सभी लोग बाय बाय ले लो थैंक यू सो मच। बिदिनो मा होनना बुंनो बिदां आब' जोंबो ब्रा बिदां आब' मिथिबायना जोंबो नोंसोरो आंनि प्रब्लेमखौ नोंसोर मिथिनांगौबा ना नोंसोरो आयौ मा होनना बुंगोन नोंसोरो आंनि प्रब्लेमखौ मिथिनांगौबा आंनि जायगायावबा नोंसोर थैजोबगौमोनलै आं डाइरेक्टलि दे आं मोनसे खोथा बुंगोन आरोना अल सार आं मोनसे खोथा बुंदे लास्ट आज जाते मैं आप लोग को एक बात बोलेगा आप लोग ना मेरा जगह में होने से ना आप लोग मर जाने वाला था आंनि जायगायाव मोनब्ला ना नोंसोर दालागै थैखांसिगौमोन आरोना आंनि जायगायाव मोनब्ला नोंसोरो दालागै थैखांसिगौमोन आसरित आङो नाय 2000 मामोन होनलाय 17 2017 18 19 20 21 22 23 24 2024 8 बोसोर थिग 8 बोसोरनि मोनसे हिस्ट'रि दं आंना मिथिबायना आरो रानिं जालांगासिनो आरो हिस्ट'रिया माला हिस्ट'रिया जोबलांगोन प्रब्लेमा आरोना 8 बोसोर रानिं प्रब्लेम जागासिनो आरो प्रब्लेमा माला जोबगोन मिथिया आरोना मिथिबायना आंनि जायगायाव मानसि नोंसोर थैसिगौमोनलै आयौ मा बुंगोन आं खोनायो नोंसोर बेसेबां हेपि खायो आं बेसेबां इन्जय खालामो आङो नोंसोरजों बेखायनो मानसियाना हेपि इन्जय खालामनांगौ आरोना नोंगौ दुखुआव थाबाय थाबा जेबो फायदा जाया। हे लोगोफोर क्या हुआ है तो अके बाय बाय बेनोथ' आरोना मिनि खुसिथा जा लों बेराय इन्जय खालाम आरोना बेनोसै आरोना जिन्दगि मा दं आरोना ओके दोस्तों बाय बाय सभी को गुड नाइट थैंक यू सो मच थैंक यू सो मच लव यू जिंदगी दोस्तों लव यू जिंदगी बाय बाय दे दोस्तों बाय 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 कल मिलेगा दोस्तों।
कल शाम को मिलेगा मेरा एलबी में, शाम को आ जाना कल। इतना धमाका करेगा मैं आप सभी के लिए। धमाका धमाका ऑफर देगा मैं कल आप सभी को, धमाका ऑफर।